खनसे फुंनि सा ओमफ्राय ब्रेकफास्ट जादों देले होमबालाय दिनखौ सुरु खालामदिनि गुड मर्निं गाइस मैया भिडिअखौ होनो हायासै ना मा जादों मिथिबाय खोन्थानि नोंथांमोनहानो मैया फुङावथ' भिडिअ लाबाय सानसुआवबो लाबाय आरामसे नानिखौ ओंखाम जाहोजासिम ओमफ्राय बिनि उनावबो लाबाय फुल डेनि भिडिअ लादों किन्तु मा जादों जेला एडिटिं खालामनो नागिरदों होमबा माखासे आंनि आखाइनिफ्राय डिलिट जाफ्लांबाय सानना नाय ओरैबायदि गाज्रि मोनबायना ओमफ्राय 2-3 मिनिटनि भिडिअल' थादों आंनाव बे 2-3 मिनिटनि भिडिअखौ होनो ना मानो साननानैनो होनाय जायासै दा बेखौ नायग्रोदो समबार फुंनिखौ गुड मर्निं गाइस नै दिनै जाहैबाय मानडे स्टार्टिं अफ द वीक ओमफ्राय टेबला फुल जाबाय जोंना बाजै फैबाय नानियाबो खुसि एकदम न'आव गासिबो मेम्बार्सफ्रा फैजोब्बाय दिनै नै बाजैनि साहा मोनलोंबाय दिनै अच्छा आपने क्या बोला कौन सा गोल गोल वाला बॉल है ना आपको मालूम नहीं ये ऊपर क्या रखा हाँ ऊपर क्या रखा सासे मानसिनि सिङाव बिनि सबसे साबसिन लोगो थायो आरो बिनि सुथ्रुबो थायो दैट्स इट गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दङ फुंनि साहा लोंखांबाय नै साफ साफाय जागासिनो ओमफ्राय नानिया दिनै आंखौ बावबाय नानिया एकदम बिमाजोंल' दिनै बिमाजोंल' क्या है ये दसेनि उनाव नानिनि क्लास दं ओमफ्राय अफिसबो स्टार्ट खालामनांसिगोन दिनै फार्स्ट डे अफ द वीक नालाय मानडे जाहैबाय ओमफ्राय दिना बोरै थाङो नायनोसै दिनैथ' फार्स्ट डे नोमबाजै फैनाय दिन बोरै थाङो नायनोसै देलाय होमबालाय लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनाबो नायलांदो दे ये क्या है ये सब बटन से मम्मा बटन नैले आहा पेन गोदान मोनबाय शर्ट्स नोमबाजै लाबोनाय गांसे न'आव गाननो आन्था दिनै नानिमोनखौ लेटेस्टनि साउन्ड फोरोंगासिनो बिगिनिं साउन्ड See, we have learned, right? Walk, we walk, well. Now, next letter is capital Good. E. So, how to write E. small e? small e One sleeping ये देखो line. one sleeping line Then make इधर the से right curve like C. Now, I because के बाद? we are started, we have already started now J the के side बाद? words, right? You have to write now 2-letter words, 3-letter words. फिर के बाद इनू घर पहुंच गया किंग के पास पहुंच गया पैलेस So, children, now the time is getting up. खामानि एसे मावखांबायलै नै नानिनो एप्पल हेलो हाउ आर यू मैन ओयो ये क्या है चूड़ी yes for me बिमा लाबोनाय नै मा जाग्रा लाबोदों संबा बुरजा नानिया फुल बिमाजोंल' दिनै हैं खाकरा आपको पसंद है खाकरा यस वेरी गुड चलो मम्मम करो अभी जल्दी से मम्मम ये नहीं है मम्मम नहीं एप्पल है ओके सॉरी गाइखेर दाखा गैयालाय गाइखेर दाखा लायना फैदिनि एसे गाबोननिफ्राय बुंनांसिगोन गाइखेरजों होफानो होमबा सिन्था जानाय नंला फार्स्टखौनो लाबोनो बावनानै फैसाखौनो होनायासै नायगोन बाखियाव लाबोबाय गाबोन होनसै नै नानिया जोंना प्लान्ट्सआव वाटार खालामगासिनो सब में डाला है ज्यादा नहीं बस हाफ मेहर इनफ 1 मग नहीं डालना पापा थोड़ा डालना ज्यादा हो जाएगा तभी अच्छा लगेगा ना छाछ बानायनायनि हाबाफारि गोलैलायबाय दिनै बाद बाखि नोमबाजै होबाय दिनै आहा रेस्ट ओमफ्राय बिरादानो सोंबाय थायो छाछखौ बोरै बानायो होननानै बिराद सिम्पल आगोलावबो खोन्थाखांबाय आं नोंथांमोना नायना नायाथाय भिडिअखौ दै होदो ओमफ्राय बाव जिरा देग्लिनाय एवनानै देग्लिनायखौ एसे हो मोजां मोनो लोंनायाव प्लास संख्रि एसे ओमफ्राय दै मिलायदो बानायदो नों बिसिबां आमथा बानायनो बे नोंथांनि उपरावसो मासेल' जागासिनो दा दहाय फुं फैखांबाय आरो दा ओंखाम जानाय समाव फैबावगोनलाय बै न' खाथियावबो ओंखाम होयो नालाय दाना ओंखायनो खम जाबाय फैनायफ्रा नांलायलायबाय I can see you looking at me
ठीक से खाओ मैं है डोंट डू दैट आखाई को देखा ही नहीं आईने आइए That's mine, no. You touch आपका hand गंदा हो जाएगा. ओके ओके सॉरी सॉरी जागर थिंक से मैंने भी अभी touch मजिना करना मीटिंग जागा है. सिने मीटिंग जब बने जंगु जान से हैं आपको close करना. ठीक है मैं क्लोज कर रहा हूँ ओ आयो नानी नानी जिंगना दिखाओ राउंड राउंड वाओ वेरी नाइस इधर आओ गिरता है तो. इसको ठीक है पिन लगा देंगे यू लुकिंग ब्यूटीफुल मम्मा सबको बोलो हाय Hi. are open wide. I J K L M एम एम नहीं एम मैं बोल रहा हूँ ओके ओके सॉरी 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 आ जाओ एम साउथ इंडियन फोर बादि नानिया दहायनिफ्रायनो एक्सारसाइज खालामगासिनो स्मॉल लेटर्स बोलो अभी दहाय रागा जोंना थांनाया R hey this is Q क्यों नहीं R ये है Q है ये R है मम्मा मैं मम्मी को बोलती हूँ R नहीं है ठीक है aku bisnis kalam lah Rai sampai tanah ini ये R है ये R है कौन राइट था R पापा राइट है नहीं ये Q है हाँ मम्मी ने बोला क्यों है हाँ ठीक है Q R S T U V W X Y Z ये आपने बराबर से लिखा ना सब वाओ वेरी नाइस Ow! एप्पल खाएगी अभी नहीं क्या खाना आपको मेरे को कुछ भी नहीं खाना कुछ भी नहीं खाना ठीक है थोड़ी देर खेलो फिर पापा खाना बनाएगा मम्मी खाना बनाएगा ठीक है ये किसने दिया चाचा ने चाचा ने दिया दिखाओ थैंक यू चाचा मैया सफैनाय आरो बिराद बुस्थु सफैदों नोंथांमोनानो देखायगोन आं र' दसेनि उनाव बोथोरा एकदम अखा हाहां दिनै एकदम लेजि बेबादिबाथाय नायनो आपसे नहीं डरता ये आजकल आ जाओ वाओ नाइस नो क्या बोला देखो ऊपर देख रहे बोला मेरे को अभी खाना खाएगा देखिए नैले रायजोफोर फाइनली ओंखाम मोनजाबाय दिनै नानिया रुटिजों सब्जिजों जागासिनो चार्ज दङ एसे बे जागोरदिनि ओमफ्राय नै मैया न'निफ्राय गय सफारि सफैदों सबाय सफैदों नै मा हरफादों दै बिस्किट ओमफ्राय आंनि स्पेशल ना गोरान बालाबाथिया ना गोरानबो सफैदों ओमफ्राय नानिनि क्लिप माबा माबि हरदों बिबौमोनहा चाचा ने दिया किसने दिया चाचा ने बिबथै हरफादों नै क्लिपखौ देलाय रायजोफोर जागोरदिनि गाज्रि दामोनसै So you want me to set you free? नानीखौ फुथै आहासो थेन्थ'लांबाय नानिया खिन्थु उन्दुवाखै नायगोन माबादि खामानि खालामगासिनो अफिसाव थांनो दानिफ्रायनो आसोला ए तेरे को ऑफिस जाना अभी से हैं ये देखो हैं काम कर रहे हैं ना तेरा लैपटॉप दिखा दुगीथार दामानि बिमा फैनायखाय बिफाजों रायज्लायथारा ना गोरान खाओगे नहीं नहीं आयै आंना साया नै न'निफ्राय ना गोरान फैदों ना गोरान होख्लायसै दिनै मोनायाव बेसेबांबा गोबावनि उनाव
नाथुर दङ एसे नाथुर गोरान बालाबाथिया फिथिख्रि गासिबो मिक्स हजोंनि ना होनबाथाय मिलौलायखायो रिभारनि ना रिभारनि जोंना ओरैनो गासिबो सागरनि नाजोब ओंखायनो संख्रि थाजोबो ओंखायनो हजोंनि ना ओमफ्राय ओरैनि नायाव टेस्टआ बिराद डिफरेन्सखा हजोंनि नाया गोथावसिन जोंना रिभार नाफ्रा फुल इन्स्ट्रक्शन केमेराखौ बेबायदि स्ट्यान्डआव दोननांगौ ये करो ना सब करो ओके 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 ये ग्रीन करो नहीं ये मम्मी ने कर दिया ना ये सब भी करो ये ग्रीन नहीं होगा ये पिंक है ये फ्लावर मैं मम्मी को बोलते क्या होता है कौन सा कलर बिमा मोननायखाय बिमाल' दामानि ये मम्मी ने बोला ये पिंक कलर होता है हाँ तो पिंक करो सप्ता खुन्थाम सोर नोंखौ लाखिया बावबाय मोबाइल मोबाइल मतलब जोंना नानिया जागोरबाय कैसा है स्वीट है ये स्वीट एंड नाइस नाइस नो नो स्वीट ओनली स्वीट ओनली ओके नानीखौ जाहोगोरबाय एसे आहा ना एवनाय दं साइडआव ओंख्रियावबो दं बाय बाय मेहर किधर जा रहे हो स्कूल पे जा रहा हूँ स्कूल पे जा रहे हो बाय मम्मा मेरे पास होमवर्क भी है पेन भी है ओके आपने पूरा हॉल साफ किया वेरी गुड माँ मैं अभी मैं टीचर खेल रहा है ठीक है नानिया पुरा गावनि गेलेनायखौ साफा खालामजोब्बाय नि पा help me to open this ओके मम्मा ओके ओमफ्राय नोंथांमोनानो बाय बाय नोंथांमोनानो देखायनि मा ओंख्रि जोंना बे जाहैबाय जोगोनारजों ना गोरानजों ना गोरानजों होख्लायनोसै दिनै जाहा देलाय रायजोफोर होनबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye